चिरांदुवार बियाबनि सिङाव हाथीसार प्राइमारियाव 40टा नखरा बीपीएफनिफ्राय यूपीपीएल दलाव जइन जादों। खोब गोजोननाय मोनदों। दिनै जोंनि एनडीएनि जों मोनसे सोद्रोमा हिसाबै एनडीएनि मोनसे पार्टी हिसाबै लोगो पार्टी हिसाबै मानव गेदेर जोंनि जयन्त बसुमतारी बिथां जाय बिथाङा जोंनि एक्जिस्टिं एमएलए बिथांखौ जोङो एमपी हिसाबै दिल्लीसिम फाथायहरगोन आरो जोंना रोखा जाखाबाय। गतिके देरहाखागोनखौ नुनानै बीपीएफनि रायजो राजाफ्रा सापर्टारफ्रा दोलै नोगोरै फैनानै यूपीपीएल दलाव जइन जाफैबाय। गतिके बिनिख्रुइ रंजाथावना बाथ्रा थानो हाया। गुबै बाथ्राया जादों देरहानाया जोंना सियर, किन्तु इयुनावहाय जोङो हारि दानाय बड'फा इउएन ब्रह्मनि जोंनि जा सानस्रि बे सानस्रिखौ जाफुंसार होनाय मुलुगनि जौगालु हादोर आरो हारिफोरजों जोङो माबोरै फेर फाथिनानै हारिखौ फोथांना लाखिगोन बेनि थाखायसो जों दा खामानि मावनो सांग्रां जानांगौ। जों सापर्ट होबाय। दा जों गामिया थुलुंगाफुरि गामि, जोंना हादान। जोंनि गामियाथ' बांद्राय गोबाव जायाखै थाफैनाया, होमब्लाबो जोङो दा बे हादानाव दङ। हादानाव खामानिया जों एसे गोबावानो जाबाय। जोंनि गामिया ओरैबायदि थासारिया गाज्रि, जेनेबा जोंनि बे हादाना लामानि खुनु थिग गैया, न' बांनि थिग गैया आरो जेरै हरखाबै बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनानै जोंनि न'फ्रा जिला जिथा सोरनिबा न'आ दासिमबो बायनानै दं। दा जोंनि बे दा थानाय सरकार जोंनि हादानखौ मोजाङै नायो आरो जोंनि सरकारा जों बिदिनो 100% दंखायो। जों गामिया खुनु जिंगा सिनांगौ गैया, बेले बेजे गैया। जों 100%खा बेजोंनो। जों जाय सरकार दं बेजों दङ जोङो लोगोसे। सिगाङाव मा पार्टियाव दंमोन? जोङो सिगाङावथ' माबा दंमोन, बे नांगोल ना मा बे दंमोन आरोखि जोङो। ओमफ्राय जों दाथ' जों दिनै बेयाव फैबाय। जेनेबा जों बिसिनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। बे हिसाबै जों गामिखौ बा जोंनि बे रायजो राजाखौ जों हादरखौ मोननो थाखाय जों दा बेयाव हाबनाय जाबाय आरो जोंनि थाखाय बे सरकारखौ जों आजावनाय जाबाय आरो। नांगोलाव बेसेबां थागौमोन? जों नांगोलाथ' फ्राय गोबावानो जाबाय। बिदिनो बेखौथ' जों बुंबाय थानो हाला, खिन्थु जों गोबावानो जाबाय आरो नांगोलाव थानाया। एखमब्लाबो जों जेबो सुबिदा मोनाखै। नोंथांमोननि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखै? गैया। जों बिदि गांनाय उखैनायखौ सुफुंनाय मादिरैसो जों नांगोलखौ नागारनानै गावजों यूपीपीएलआव बारसोमफैनांगौ बे गोनांथि गैयामोन। जोंथ' दिनै 20 न'खर दङ। 20 न'खराव जोङो दा 40 हमदो, खिन्थु सोरबा माखासे लोमनाय सानाय सोरबा उसुबिदानि थाखाय फैनो हायाखै। खिन्थु फ्रायानो बांसिन फैदों। नोंथांमोना जेबो जों साननांगौ गैया। जों नोंथांमोनजों लोगोसे दंखायो 100%खा। आं डाइरेक्ट गेरेन्टि होनो हायो। फुरा खाथांखा, सिन्था खालामनांगौ गैया। जोङो खिन्थु जोंनि गामियाव लामा सामा नोंथांमोननि सरकारि लेभेलनिफ्रायनो जोंनि गामियावथ' जिपिएस नङा हाया, खिन्थु जिपिएस गोनां हासिम दा थानाय सरकारा जोंनि जोंनि लामाखौ जों मोजां बानायनो हायो। जोंनि लामायाव दैनि बेबस्था जेबो गैया, कारेन्ट जेबो बेबस्था गैया। जों हाग्रा ओनसोलावनो दङ आरो बुंनो थाङोबा दा अननानै सरकारा जोंखौ हेफाजाब होयो, जों बेखौनो खावलायो।